खामानिखौ मावनो हायाबा जोथारखागोन आं नोंखौ हाया जायो नामा रा बेफोरबायदि खामानिखौनो फैनोल' होलाय अनेक आइडिया दं आंनाव बेफोरबायदिया मास्टारसो आं मास्टार गिलायलांबायसोलां फैजालाबायबा साला हरावबा गोब्रामनो हायो गोब्रामै आंखौ खिबु माने जोनो हायो मानिया आङो मानसिखौल' फैनो हो मानिनायाव गैया फैगौलै फैगौ थाबायनायाबो दावरायफोर बायदि जेन सोरगोफुरिनि रानिसो आइया बेखौ बिहामजो खालामोनबा खम हाबायाव मोसागोनलै सिरि थाथ'दो मानसिया फैगौ नै दखानाव थांसै नानिया औ आदा दखानाव थांनो फैदोंमोन आदामोनहालाय अबाव थांनो माने जों नोंखौसो नेबाय थादों माने माबा एसे खोथा दंमोन नालाय मा खोथा माने नोंखौ आलौवोनोलै आलौवो माने नोंनि मेगन नोंनि गोदै गारां नोंनि समायना महर बेफोरखौ नुनानै गोसोआ गलिलांबाय नाथाय खुगायाव बुंनो राव गैला आरो बुङाबाबो थानो हाया माने नोंखौ लासै लासै गोसोआ मोजां मोनलांबाय नों बेफोरखौ मा बुंदों औ बियो सानफ्रामबो बिदि बुंबाय थायो मा नों बेफोरखौ मा बुंदों औ गाव बुंनो हायिखाय आंखौ बुंनो थोनदों नुवाखै होनबा मानसिया माबायदि लाजिगुसु नों जेबो सिन्था खालामनाङा मानसिया सादा सिदाथार थांखुबो जाया सिगारेट सोबा जौ लोङा बिराद सिदा सादा ओंखामखौबो उखैबासो जायो दैखौबो गांबासो लोंबावो बियो थाखा फैसायाथ' दाखोरसो बिराद सिदा सादा बिराद मोजां मानसि बियो बे खोथाखौ बिनि खुगानिफ्राय खोनायोबा आं बांसिन गोजोनगौमोन माने गोसथोनायनि एक्सपिरियेन्स गैया नालाय बुंनो हायाखै नुवाखै होनबा मानसिया माबायदि लाजिदों बिराद लाजिगौसो मानसियानो आं दा मा बुंनो आंखौ एसे साननो सम होदो जागोन जेसेबां साननो सानबाय था खिन्थु फिननाया जायोल' जाथारनांगौ जोंना नों जेबो सिन्था खालामनाङा हर मबाइला नाम्बारफ्रा होलांदो जाबाय थाथ'दो होमबा ओइ लाफा जाथारबायलै जाखायो थांसै जाबा थांसैथ' नंगौना नङा जाखोब्रा जायगायालाय बेयावनोथ' लेंहरथारदोंमोन नंगौना नङा थगायखोसो ना माखोसो जै नङा खिन्थु नोंखौ मलार थलार बिसि जोबखागोन आङो नोंखौसो मोनगोन मिथिखा थोद फाग्ला र'ब्रा बेयावनो थाथारनांगौ बैलाय माथो बे नङा होमबा बैयो नंगौ जाथारनांगौ बेनो दख'ना गानलायलायनाया जानांगौ थोला जाय खाथियाव नायनो सौफैबाय आदामोनहा औ मानो लेंहरामोनथाय मानो लेंहरा माने आं मा बुंगोनथाय आं बैथिं बेरायला हैग्रोनोसैलै थाथ'दो सालाफ्रा मा खालामबाय थाथोंसैलै साइसखौनो बेलेगसो नुखाथारबाय आं दिनै हिनजावनिखौ नांबाय दिनै हले फानाव नांखाथारबाय बे साला जाखाबाय साला
आस्थामबो सोखोना माखोब्रा है सालाफ्रा थांसै थाथ'दो मा आसोल थांबाय थांबाय मा रायलायखोब्रा अननायनि नेरसोन होलांदों आंनो बवा आस्थाम औ ओइ नाम सोङाखै नाम सोंदों रैसुमै बसुमतारी जा गोदैखाना गोदैथ'लै ओमफ्राय नोंनिखौ सोङाखै नोंनिखौ खम मिनिदों बे नोंनिखौ खोनाना लाफा बसुमतारी थोद फाग्ला थांसैथ' ओइ थ' जानला मोनला होनबाय थायो बे नामाथाय लाफा